बयनिसिमबो आं खुलुमनाय जासिबाय। दाखालि जितु बिटिसि गभर्नमेन्टआ स्पेशल टेटनि जितु रिक्रुटमेन्ट 22 आगष्ट 2024 बिखालि होनानै थांबाय गासै 900 जन केन्डिडेटफोरनो। दा बेयावहाय आंबो सासे एसिस्टेन्ट टिचार महरै एपइन्टमेन्ट आंबो मोननो हाबाय मेरिट बेसिसाव। दा बयनिसिमबो आङो गिबियावनो आंनि गोजोननायखौ फोरमायबाय आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट बे बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो गोजोननाय जासिबाय आरो साबायखर जासिबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। बेसेबा गोबाव बे मोनसे फिथाइखौ नेनानै दङमोन। गोबां स्ट्रागल खालामनानै दा नैबे जोबथियाव बे मोनसे फिथाइखौ मोननो हाबाय। बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेथ' आंनि मोनसे फोरोंगिरि जाबाय जिहेतु फरायसाफोरखौ जा स्कुलाव आं फोरोंगोन बे स्कुलाव माखासे मावनो गोनां बिबान थागोन। दा फैबाय थानाय समावहाय आङो आंनि जितु मेलेमजों आं जेसेबां हायो एसेबां फरायसाफोरा जेन मोजांनिख्रुइ साबसिन हामसिन जालांबाय थानो हायो, लेखाखौ मोजाङै रोंलांबाय थानो हायो, बिनि थाखाय आङो माखासे बिथांमोननो बे गियानखौ आं होनो नाजागोन जेसेबां हायो। जिहेतु नोंथाङा एपइन्टमेन्ट मोननो हाबाय टेटआव, बेवहाय जेबो रांखावरि बायदिसिना माबानि जेबोथ' सोलियाखै ना होमबा? बिदि जेबो जायाखै। आं फुरा मेरिट बेसिसावनो थाइसेबो आङो जेबो होनाङाबालासिनो आं दिनै साख्रिखौ मोननो हादों। आंनि स्ट्रागोला ओरैहाय फैदों। आं जेब्ला BA पास जाजेनदों, BA पास जानायनि उननिफ्रायनो समाजनि माखासे आं बिहोमा होबोदों। दखरा एबसुआव थानानै आङो दखरा एबसुआव 2018 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बेखिनिखौ आं दखरा आफादनि आफादगिरि महरै आङो खामानि मावनानै रायजोनो सार्भिस होबोदों। आरो बिनि सिगांनिफ्रायनो आं जेब्ला BA पास जादों 2012 मायथाइयाव, बै समनिफ्रायनो आङो बायदिसिना दखरानि बिबानाव थानानै आं खामानि मावबोदों। आरो बे बिबाना जोबनायनि उनावनो आङो गावनि फारसे साननो होननानै आङो फिन मोजाङै फरायफिननो लादों आरो बिदिनो साख्रि नागिरनानै साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनानै आङो 2021आव खेबसे आसाम टेट पास खालामदोंमोन आरो नै दा 2023 मायथाइयाव बिटिसिनि स्पेशल टेट बेखौ पास खालामनानै दिनै आं 2024 मायथाइनि 22 आगष्ट खालि बे एपइन्टमेन्टखौ आं मोननो हाबाय। लोगोसे दुम्ब्रुगुरि गुदि फरायसालिनि आं सासे एसिस्टेन्ट टिचार महरै आं दा जानो हाबाय। जिहेतु माखासेया मोननो हायाखै, बिथांमोननिसिमबो माबा मोनसे खावलायहरगोन नामा सरकारनिसिम? औ, बेखौथ' खावलायनांगोन। मानोना जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरा मात्र बे 1200 एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजोंनो बियो दासिम फुलफिलाप जानानै थाथ'वाखै। दा बिनि थाखाय जोंहा माखासे स्कुलफोरा अबेबा स्कुला सिंगोल आरो माखासेया फ्राय खम सिंगोलैनो बांसिन थानाय स्कुलफोर दंबावो। दा बेयावहाय सिंगोलै फोरोंनो गोबां खस्थ' जायो। आरो लोगोसे गोबां टेट पास जानानै थानाय जोंनि लोगोफोर दंबावखायो। दा बिथांमोना जेन माने बै सिंगोल जानानै थानाय बा अबेबा निल जादोंब्ला बेफोराव जेन हाबहैनानै फरायसाफोरखौ मोजाङै गियान होनो हायो, फोरोंनो हायो। बिनि थाखाय जेन फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ फिन जोंनि बिटिसि सरकारा जेन लाफिनो आरो जोंनि लोगोफोर बिथांमोना जायफोर नैबे 900 फ्रेश केन्डिडेटफोरनि थाखाय 900 पस्टआव हाबनो हायाखिसै, बिथांमोना जेन उननि फैबाय थानाय समावहाय बिटिआर सरकारनि अननायजों मोनफिननो हायो, बेखौनो आं आसा लाखिहरो। आरो बिथांमोना जेन बिदिनो एसे धैज'यै बिथांमोनाबो धैज' हमनानै जेन उननि जितु बिटिसि गभर्नमेन्टआ रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामफिनोबा बेयाव जेन हाबलांनो हायो, बेखौनो आं आसा लाखियो।